खुलुमबाय। रादाब फोसावनाय मिथिनो गोनां गाहाय आरो गुबै रादाबफ्रानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदि दखर आफादफ्रा नांथाब नाजानायजों फुजा फोरबो फालिथायाव जुवा खेला होनायखौ गोख्रों होबथादों। 2018 मायथाइनि 10 आरो 11 नभेम्बर खालाराव एबसुनि जोथोनाव मुलुगसोलोंसालि थाखो हायुंआरि लाइमोन जथुमा बिजनि कलेजाव जागोन। अनिल बिबिसिआ सानफ्रोमबो रादाब फोसावनो लाहार फाहार खालामगासिनो दं। दानिया फैदो मिथिबावनो गोनां रादाब बेखेवसारनायाव। बेखेवसारनो लानाय रादाबफ्रा बेनोदि आथिखालाव समाजा खुंबोनाय बायदि फुजा फोरबो आरो मेला हाथाइफोराव जौ जुवा तास थिर गेलेनायजों लोगोसे उन्दै बैसोनि लाइमोनफोरनि आथोनारि बारहुंखा बारनाय बारजों समाजाव गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि दखरा आफादफ्रा बड'लेण्ड हालामनि सिङाव थानाय दाब दाब जायगानि फुजा फोरबो हाथाइ आरो बायदि जायगायाव थांनानै बेफोरबायदि गाज्रि थासारि सोमजिहोनायखौ होबथानो थाखाय गोख्रों नांथाबनाय जादों होननानै साफागुरि कक्लाबारि दखरा आफाद एबसुनिफ्राय जोंनिसिम फोरमायहरदों आरो बेफोरबादिनि सायाव होबथानो थाखाय हाबाफारि लानाय खामानिया अरायबो थाबाय थागोन होननानै बिथांमोना बुंदेरबावदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ चिरां जिल्लानि बिजनि कलेजाव 2018 मायथाइनि 10 आरो 11 नभेम्बर खालारखालि साननैनि हाबाफारिजों मुलुगसोलोंसालि थाखो हायुंआरि लाइमोन जथुम खुंनो लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। जोंनिसिम मिथिहरबावनाय बायदिब्ला बर' हारिमायारि खान्थि, बर' हारिमायारि इस्युज, नोजोर थांखिथाय आरो सान्थौ आरोबाव ओनसोलारि हालामाव बर'फोरनि मानथाखो, हादर हारिमायारि आरो हारिमायारि गेजेर थाखो, सोलोंथाइ, जिउखुं आरो खामानि खुंथायारि फोसाव बिजों, फालांगि, आबाद, हारिमु, गेलेनाय, दैदेननाय आरो थान्दै बिफावथिनाय बेफोर मख'जानाय आयदाफारिया गिबि जथुमखालि सावरायजागोन। बे सानखालि आलासि बुंथिगिरि हिसाबै एबसुनि बारग' आफादगिरि रायजो सभानि बारग' MP उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बाहागो लागोन। नैथि सानखालिनि सावरायनाय आयदाफारियानो जाबाय मुलुगसोलोंसालिनि आयदाफारिफोर, जौसिन सोलोंथाइ आरो फरायसाफोर थान्दै बिफावथि। गेवलां सावरायनो आयदा गोनां लानायफोरा जाबाय फैगौ जौथाइनि थाखाय साखा-फारा खालामनाय, समाजारि सोलायनाय, सोलोंथाइ, बर' बिजों आरो राव जौगाथाय, रांखान्थियारि हाबाफारि खामायनाय, फोलेर आरो खामानि, हारिमु, गेले आरो दामिनारि गैजारोङि जेंना बोस्रांनाय, खोमसि फोथायनाय, फेग्रा मुवा, दायना बुथारनाय, उन्दै बैसोआव हाबा होनाय आरो बायदि बायदि। बेफोर आयदाफारियाव बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लागोन प्रफेसर फनिन्द्र गयारी, प्रफेसर डक्टर बिश्वजित बसुमतारी, MCLA रोनगोरा नार्जारी, मुस्रिमा प्रतिभा ब्रह्म, ACS नरेन चन्द्र बसुमतारी आरो IPS मनज स्वरगियारी बिथांमोना। अनिल बिबिसिनिफ्राय सानफ्रोमबो फोसावनो लानाय रादाबाव खायसे मख'जाथाव जेंना नुजाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बेफोर जाबाय गोजौ मानथाखोनि केमेरा सार्भिसिं खालामनो थाखाय दासिमबो गुवाहाटी नोगोराव बेनि थाखाय इन्जिनियार सार्भिस एक्सपार्ट सेन्टार गैयि होननानै बुंनाय जादों। बेनि थाखायनो अनिल बिबिसिनि केमेराखौ सार्भिसिं खालामनो थाखाय कलिकातायाव हरनो गोनां जादों होननानै फोसावनाय रादाबाव बुंनाय जादों। लोगोसे बेयावनो बुंबावनाय जादों दि कलिकातायाव सार्भिसिं खालामनो हरजानाय भिडिअ केमेराया सम बादियै सफैब्ला सानफ्रोमबोनि रादाबखौ थि सम बादियैनो खोनानो मोननायजों लोगोसे नुनो मोननो हानाय जागोन होननानै जोंनिसिम फोरमायहरदों। बेनिखायनो अनिल बिबिसिनिफ्राय बयखौबो अनिल बिबिसि इउटुबखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार, लाइक आरो कमेन्ट खालामहरनो थाखाय खावलायहरदों। एसेनोसै, गोजोन्थों। अनिल बिबिसि।